दिनै खैराबारिनि बे गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफाद खैराबारि आन्चलिक कमिटि आरो लोगोसे रिजनेल खैराबारि रिजनेल कमिटि स्पर्ट्स एस'सिएशननि दैदेननायाव थांनाय बोसोरफोरनिफ्राय सोलिबोबाय थानाय बायदि एबारबो मुंख्लं फुटबल ट्रफि बेखौ दिनै जागायजेननाय जादों। बेवहाय इनफरमेसन मोननाय मथे गासै 9 माबाया फुटबल टीमा बाहागो लाफैदों। दिनै बेनि खेल दिनै जागायजेनबाय। बे जागायजेननानै गावनो बाहागो लाफैनो खाबु मोननानै गोजोननाय मोनदों। जों आसलते बे खेलाखौ मुंख्लंनि नामाव होनायनि थांखिया जाबाय जायफ्रा मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुंखौ जों जुगोमिया खालामनाय, लोगोसे जोंनि उन जोलैफोरनो बिथांमोनखौ सिनायथि होनाय, लोगोसे जोंनि बर'नि जि नांनाय बिनि जारिमिनखौ जों फोथांना लाखिनाय, बेजों लोगोसे बे ओनसोलनि दावगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ फुटबल आरो अन्यान्य खेलानि बागै बिथांमोनखौ थुलुंगा होनाय आरो जाहाथे बिथांमोना बेखौ सम सम बे प्रति बोसोर जाबाय थानाय खेलाखौ नायनानै फुटबलनि जिथु माबा टेलेन्ट बेखौ सोलोंनो हानायनि गेजेरजों गावखौ जाहाथे नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार हिसाबै गायख'नो नाजानाय बेबायदि थांखि लानाय बे खेलाखौ होनाय जादों। बेखौ साबायखर होदों दुलाराय बर' फरायसा आफाद खैराबारि ओनसोल कमिटि लोगोसे खैराबारि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि दैदेनगिरिफ्रा बेखौ प्रत्येक बोसोर खस्थ' खालामनानैबो दैदेनबाय थादों। बिनि गेजेरजों बर'नि गेजेराव मोनसे गेलेनायनि परिबेख फोथांना लाखिदों। जों बिटिआर सरकारनिफ्राय रिकगनाइज जिफोर रेजिस्टार्ड माबा बिदि खेला बिथांमोननो थांनाय बोसोरफ्राव जों 5 लाख करि होनाय जाबाय। एबार खिन्थु बेखौ खमायनानै 3 लाख करि होनायनि एसे डिसिसन लादों। 3 लाख करि होबा सिगांनि जिखिनि 5 लाख मोनो बे जिथु 2 लाख आग्लायनाय बिदि आरो गोदान खेल होफिननो हागोन होबावनो हागोन बेबायदि थांखि लानानै बेखौ थांखि लानाय जादों। जोंहा लिमिटेड रिसर्स पेकेज स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ बाजेटआ खोब खम, बेनिखायनो जों गोसो खालामबाबो जोंनि खेलानि बिथिङाव जोंनि स्पर्ट्स पार्सनफोरखौ हेफाजाब होनो हायाखै, खिन्थु जों जेसेबां हायो नाजालांगोन। आरो बेबायदि प्रत्येक जायगाफ्रावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्चलिक कमिटिफोरा खुंनाय बे खेलानि गेजेरजों जोंनि गेजेराव फुटबलखौ मोनसे पपुलारिटी खालामनायनि मोनसे हाबाफारिया सोलिगासिनो आरो बे आसा खालामदों बिनि गेजेरजोंनो जोंनि उन जोलैया साफा आखा फाखा फुटबल प्लेयारफोरखौ लाखिनो हागोन। जिहेतु गोजौ थाखोनि मोनसे स्टेडियाम जादों नालाय दिनैसिम जिहेतु माने बेयो एसे मा जाना दं एसे उदालगुरियाव इटिमধ্যে बानायनाय जिथु स्टेडियाम बेथ' एसे गोजौ थाखोनिमोन, खिन्थु जोंहा बेयाव जिथु ग्रास बानायदों, ग्रास जिथु गायबाय बे ग्रासआ खिन्थु मोजां कुवालिटि नङा, बेनिखायनो जों बेखौ दा स्पर्ट्स एस'सिएशना नाजावना लाथ'वाखै। बेखौ रिपेयार खालामफिननांगोन। जों आसा खालामदों बेखौ जाय खालामदों कन्ट्राक्टर हिसाबै कनस्ट्राक्सन खालामनाय बिथांखौ रिकुवेस्ट खालामबाय थादों जे ग्रासखौ सोलायनो हानांगौ। बेनि अनगायैबो जोंहा फुटबल एकाडेमिनि मोनसे स्टेडियाम जाबावगोन आरो इतिमধ্যে डिस्ट्रिक्ट स्टेडियामबो कनस्ट्राक्सन इतिमধ্যে माबाया फुरा नक्सा जाजोब्बाय, बे बावैनो टेन्डार जासिगोन। बेनिखायनो उदालगुरि जोंहा 3 स्टेडियाम फुटबल स्टेडियामानो 3 जासिगोन। फुटबल एकाडेमिनि स्टेडियाम, बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट स्टेडियाम आरो इतिमধ্যে बानायनाय स्टेडियाम। बे इतिमধ্যে थाखानाय स्टेडियामा सिगाङाव माजबाद समस्तियाव गोलैयोमोन, बेनिखायनो जों उदालगुरि समस्तिजों बेलेग बिना लाबोदों, खिन्थु इतिमধ্যে दा बे स्टेडियामाव उदालगुरि समस्तिया हाबसिगोन जे डिलिमिटेसन खालामनाय लोगो लोगो। बेनिखायनो जोंहा दा उदालगुरि समस्तियाव 3 स्टेडियाम जासिगोन। बे स्टेडियामा अबयसे मोनसे समस्तिनिनो जानानै थाबाय, एज ए हल माबानि थाखायनो जाहैगोन। गुबुन गुबुन स्टेटफ्राबो मालाबा समाव बेबायदि स्टेडियामफोरखौ भारा लाहैब्रबो प्रेक्टिसनि थाखाय बायदिसिना बे नेसनेल लेभेलनि टिमफ्रा बिदि भारा लायो आरो बेनिखायनो बेबायदि भारा होनो हानाय अबस्था जोंहा जाहैसिगोन। हयथ' बोसोरनै बोसोरथामसो नांगौ दा बिदि कमप्लिट खालामनो। आरो बावैसो जोंहा माबानि गेजेरजों बे मिनि स्टेडियाम मोनसे जाबावगोन, इतिमধ্যে 6 बे स्टार्ट जानो गोनांमोन। बे डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बानायखांनायनि उनावसो होनोसै होननानैसो फिसनानै दोनबाय। बेनिफ्राय बर्डार एरिया डेभेलपमेन्ट प्रजेक्ट बे फान्डनिफ्राय इतिमধ্যে एकदम भुटान बर्डार खाथियाव जा कुन्द्रबिल होननाय जायगायाव मिनि स्टेडियाम बानायनाय जागोन। बेखौ बोसोरथाम सिगाङाव जों बे मा खालामनाय स्किमखौ लिस्टआव खालामना होदोंमोन, खिन्थु थांनाय बोसोरथामा जोंहा बर्डार डेभेलपमेन्ट फान्डआ फैयाखैमोन, बेनिखायनो बे नांथाबदों। एबार फैबाय, आं आसा खालामदों एबार जाफुंसिगोन। खैराबारि स्टेडियामनि थाखाय माबाफोर खैराबारि स्टेडियामनि थाखाय इतिमধ্যে MLA बे आसाम स्टेट गभर्नमेन्ट मिनि स्टेडियाम प्रजेक्ट 12 crore टाका बेजों बानायगासिनो दं। आरो बे
ओरैनो दाहालागै जोबनांसिगौमोन मार एसे स्ल' जादों खामानिया बेखिनि जाहैबाय अन्तत' खैराबारि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जागोन आरो बिटिसि सरकारनिफ्रायबो मोनसे समस्यायाव मोनसे स्टेडियाम मिनि स्टेडियामनि माबा हरदों 5 crore ना 3 crore बिदि हरदों दा खैराबारि समस्यायाव फैदोंना फैयाखै मिथिया खिन्थु प्रत्येक समस्यायावनो मोनसे बिदि हरनायनि मोनसे डिसिसन लादों इटुवेन्ट गोबां स्टेडियामफ्राव माबायाव समस्याफ्राव स्टेडियाम कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों आंनि भैरबकुन्द समस्या खिन्थु दासिमहालागै जायाखै बे हरगोन आं बेनिखायनो जिहेतु जोंहा स्टेडियाम नेसनेल लेभेलनि स्टेडियामआनो गंथाम जाखासिगोन बेनिखाय गामि एरियायावबो मोनसे मोननै नांगौ इटिमयधे मोनसे माबायाव माबाखौ जायगाखौ देखायना होदों खिन्थु फान्ड रिलिज जाथ'यैखाय खामानि जायाखै आसा खालामनो थाबैनो जागोन गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकी पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन